दिनैना भिडिअआ एसे आलाग टाइपनि आरोना हयथ' नोंथांमोना इन्ट्र आरो थाम्बनेइलाव नायनानै नोंथांमोना बुजिखाबायानो स' सोरनि सायाव फैदों नैबे भिडिअआ स' फामेसना ना फामेसना बसुमतारीनि सायाव फैदों नैबे भिडिअआ स' फामेसनाखौ लानानै सासे मानसिया ओरैबायदि ट्रल खालामगासिनो आरोना ओरैबायदि गाज्रि फट' इडिट खालामना फामेसनाखौ माने भाइरेल खालामगासिनो आरोना स' दिनैना खिन्थु एसे ग्रामार टाइपनि आरोना सोरबा उन्दै गथ'फोर दंबा स' भिडिअखौ दानाय आरो सोरबाफोर गिदिरफोर नायदोंबाबो स' इयारफन होनानै साउन्डखौ एसे खम खालामना नायबानो जाबाय स' दिनैना भिडिअआ स' बहुत इन्टारेस्टेड आरो इमसनेल सिस्टेमाव खिन्थु सोरबाफोर जायफोर न'खरनि मानसिफ्रा जुदि नैबेबायदि फट'खौ इडिट खालामजायोना नैबे मानसिफ्रा खिन्थु बहुत रागा जोंगोन आरोखि स' जाय बानायदों नैबेखौबो फंसे बाथ्रा बुंगोन आं खिन्थु स' नोंनि नोंनानाव नोंनि नोंब' नोंनि बिमाफोरखौ नैबायदि इडिट खालामबा खिन्थु नोंथाङाबो गाज्रि मोनगोन आरोखि स' बेनि थाखायनो नोंबो जाहाथे नैबे भिडिअखौ नुदोंबा आरो नैबायदि इडिट दा खालामसै फंबाय स' हाम्बल रिकुवेस्ट गोसो गोरबोनिफ्राय नोंथांखौ खावलायदों आरोखि स' नैबायदि भाइरेल बानायबाय थाबा स' मोनसे अधैर्य जायो मानसिया बायसान्सआव माबा मोनसे जायोबा नोङो स्पटआव गोलैगोन बा हमजानोबो हागौ नोङो बायसान्सआव आरोना थ' दिनैना खिन्थु ग्रामार टाइप दै खिन्थु बायसान्सआव नोंथांमोना गाज्रिबो मोननो नाङा स' आङो नैबे नांलायलायनायखौ खिन्थु बहुत इन्टारेस्टेड मोननानैसो नैबे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामनाय जादों जाहाथे सोरबाफोर दुखु मोननो हागौ स' दुखु मोननाङा नोंथांमोन स' खोनासंलांबाय थादो दिनैनि फानि भिडिअखौ स' बहुत इन्टारेस्टेड गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स' अब्ला खोनासंलांबाय थादोनि जोङो नैबे फामेसनानि रेकर्डखौ ना मा होनो औ सोरमोनथाय माने नों फामेसनाखौनो बखि लागासिनो दङ सोर नोंलाय सोरथो अबेनिफ्रायसो माथो बुंहरदों आंखौलाय आं फामेसना हा आं फामेसना बबेहाय थायो अबाहाय थायो मानो नांगौ नोङो आरो आंखौ मा बुखिदों मा फाटाव सोना लाग्रा होनदों नोंनो आंनि फट' बिदि खालामग्राया दालि ओंख्रि जानांसिगोन नों सिदा खोथा गथ' नोमफा आं मा दालि ओंख्रि ओमफ्राय नोंसिनि लावनाय देरनाय जों ससियेल मिडियाआव नायबाय थानांगौ नामा लोदैफोर ओइ लाजिरोङा सानि रिन्दि जादों नोंसोरलाय ओइ लाजिरोङा आंखौसो नों दालि ओंख्रि जानो जाहोफै लोदै ओइ थांगासिनो नों गवा बिथा नोंखौ बिगुर बिसिना मोनथिबाय दा बबेयाव नागिरना मोनो नोंलाय मा मोना नोंखौ तामिलनाडुआव नागिरनो मा बोलो नोंखौ हो तामिलनाडुआव बबे जायगायाव थायो आंखौ मिथियो नोङो तामिलनाडुआव नोंखौ लकेसन नायनानै गावनो मा नोंनि फट' इडिट खालामनानै सोर लोदै खिन्थादों नोंलाय ओइ नों नोंसोरसो मान रायलायग्रा दालि ओंख्रि जानानै नोंसो जागोन नोंखौसो आङो नोंखौ बेंगालराव साइटिसआव होगोन आं नोंखौ नोंसो होजागोन आं होजागोन नोंसो होजागोन नोंसिनि बे ससियेल मिडियाआव आबुल देरनाय लावनाय माल नायनाय जों खोनासंनांगौ नामा बुंनो जायगा मोनाखै नोंहासो माबायाव इउटुबाव हगारजादों जोंहा भिडिअखौ नायनांगौ नामा खोनासंनांगौ नामा नोंल' नायालै इउटुबखौ बयबो नायो मिथिबाय नों हौवा मोनथिबाय दा नों दालि ओंख्रि जानांगौ नों गिदोंना गिनानै नों खोन्थाहरदो 1 लाखनि मालिक नोंलाय मोनदों होनदोंना इंसि आदा इंसि नांगौलायनि बेनो लोरिबो होनबालाय मालायालोमजों दुम मालायालोम हौवाजों दुम जाबानोथ' गोथाय नायफोर जोंहा जाम्बाथाय सियाना बेफोरबायदि माबा खालामनायखौ नायबाय थानांगौ जायो आरो आइसे लासिं सिं फट'खौ हरलाय र' आदा समायनांगोन ओमफ्राय आं हयले दालि ओंख्रि जायालै नों जानांगोन खोनाबाय औ फट'खौ हरलाय दे फट'खौ हरगोन ओमफ्राय बेखौ बे खालामग्राखौ गाज्रि दा बुं हिनजावानो बुजिखाबा गाज्रि लाइनखाबा रिन्दिखाबा सिखोम हिनजावा लोदि बेसेबां बिनि सिफालाय एसे रोजा लोदियालाय हामि सना दा र' आं दा माबा खालामगोन बिनिहाय नङा नोङो फुदुंनायखौ हरलाय र' दा हरगोन आङो ओमफ्राय आदाया माला थाङो ओइ थांनायखौ दा रायलायथ' बे माबानायखौ हर दे जों जानुवारियाव थांगोन मोसौ बेदर बेगें अख्रुबहैनांगौलै बाक्सानिमोन नामा नोंसोर बाक्सा जाबाय क'क्राझार ए
जों बाक्सानि मानसि नङा क'क्राझारनिसो थै गरम गोजासो जों मोनसे भाइरेल नुबानो सोर आदा जेम्सनावबो हरखांबाय आं दाखालिहाय नोंसोरनियाव जोंनियाव नाम्बार दंजोबो नालाय नोंसोर माबा हगारो नालाय गासिबो नोंसोरनो रिप्लाइ खालामाबानो जोंहाबो मोजां जायो नोंसोर सामलायनो हायोना बेबायदि माबा रेकर्डखौ जोंथ' फिसा फिसौ चेनेलालाय मा सामलायनांगौ नोंसोरथ' गोबां 3,000 4,000नि माबा मानसि जाबाय बे फामि सनानिखौ हरबावलाय फट'मा बानायनायनि ना अरिजिनेल नायनां बिदिनोलै आदा र' आं हरथ'लालै लाजिलांबायला गुन्दिखाबा दा बानायग्राखौ मिथिया बानायग्राखौ मिथियालै आदा माबा होआखै नाम होआखै मइथे मोना ओमफ्राय फामिनिया दङ बेबायदिनो फामिनि खर' होनानै ओमफ्राय ओरै माबा बिदिनो नैबे माबानि आब' भुमिखानि बायदि लगायनाय आरो खर'खौ फट'खौ हरलाय दे गरम जाना थांगासिनो ना उनावहाय मोनगोन उनाव रादान नांगौ दानो नों आराव खालामनायोबा आंलाय मा आराव खालामनांगौ जाखो फट'खौसो नायगोन आं अरिजिनेल ना डुप्लिकेट दुप्लिकेट नङा खर' जरायनाय होनदों गावलाय ओमफ्राय गावनावबो मेरला SMS सहैनाय दंना फामिनाव माबा नोंनि माला बेसे गिदिर नायनां होनलाय ओमफ्राय बेबो माल दिन्थिहरलाय बेसे गुवार बेसेबां रोजा बिदि SMS दंजोबो आरो ओमफ्राय आं मैयानो हरखादोंमोन मैयानो नोंलाय मादो डिउटियाव ना मा आदाया डिउटियावसो खोमालै बिनिया होननानै आं हराखिसै ओमफ्राय आं कल खालामनानै दानहरबाय थादो मैयानो हरोमोन आं बावबाय दानजोब्बाय मैया नों दाखालि बुङाखै मा गावना सुरु जादोंनो मालायखौसो बिदि बुंलायलायदों होननाया गुन्दिखाना इयो फामियालाय मा नोंलाय माथो खर' सानांगो नुबाय नों नुबाय दङ मइथ नुवा ए मइ नुवा होनदां सोरखो फामि खोन्था फामिनि खर' जरायनायखौ नुदों होनदों ओमफ्राय ओंखायनो होनदां दाखालि आदाखौसो बखिदों ओमफ्राय बेफोरबायदि मानसियालाय मानो बिदि 2,000 साबसक्राइब जालायलायनाय मानसियालाय बिदि माने बिदि खर' जरायजालायनांगौ होनदों जरायग्रायानोथ' सोर जरायग्राखौ मोनाखै आदा माबाखौसो फट'खौसो मोनदों ओमफ्राय आं हरथ'वा र' एसे टाइम नांगोन ना सिङाव बानायखानाय हा मस्ला दंमोनलै सिङाव